दैबानानि अनसुंथायाव फैनाय मुवा बेसादखौ फानखोमानायनि दायाव साथाम खाजादों। बाक्सा जिल्लानि जाला बेंखन गबरधनायाव दैबानानि मुङाव फैनाय मुवा बेसादखौ फानखोमानायनि दायाव साथाम जाख्लग्राखौ पुलिसा हमनानै जोबथेसालिनि आलासि महरै दैथायहरदों। सुलुं फोरमायनाय बादिब्ला 3 नं बरपेटायाव दैबाना लोमजानाय रायजो राजानो राननानै होनांगौनि थाखाय फैनाय मुवा बेसादखौ गासैबो राननानै होआजासे बस्थासे दालि आरो 30 पेकेट ममबाति फानखोमादोंमोन। बे बिथिङाव गुबै बाथ्राया सोराङाव फैनाय लोगो लोगो जाला बेंखननि मावख'गिरिया गबरधना थानायाव साथाम दायनिगिरिनि बेरेखायै एफआइआर होदोंमोन। पुलिसा एजाहार नं 9/2012 आरो धारा नं 379/411, 420, 34 आइपिसिनि जोहै केस रेजिस्टार खालामनानै दायनिगिरि पलान आली, काबेल आली आरो रफिक आलीमोनखौ समबारखालि मोनायाव एरेस्ट खालामनानै जोबथेसालिनि आलासि महरै दैथायहरो आरो दालि फानखोमानायनि दायाव दालि ओंख्रि जाहोयो। अब्लाबो नाथाय बिसोर साथामखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै रायजो राजाया दाबि खालामदों।